हाय लोगोफोर आरो आंनि बिबोनांफोर नै दायो आङो फिसाजोनो माबा लाड्डु बानायना होनो जगार खालामगासिनो आरो नैबे सानफ्लावार सीड्स ओमफ्राय पाम्पकिन सीड्स अनलाइनावसो बिहरदोंमोन आङो ओमफ्राय बैयो माखाना दङ काजु बादाम आलमन्ड नै गासिखौबो आङो दसे सारायाव एवदबनानै लाबाय आरो लाड्डु बानायना होनो नागिरदों आरो आङो दायो नै जगार खालामनानै लाजोबबाय बे खिजुर ओमफ्राय किसमिस बेखौ ग्रेन्डाराव मिक्सार खालामसै आरो नै दायो आङो मिक्सार खालामनानै लाग्रोनोसै आरो दसे एसे गोबाव गाबहोनांगोन थाब जानो नागिरा मानो होनोबा गोरा गोरा नालाय एसे बे ड्राय फ्रुइटफोरा बारा थाब जानो नागिरा आरो एसे गुन्दै जाहोबाय आरो आङो नै दायो बे गासिखौबो मिक्सार खालामजोबनानै गुन्दै खालामनानै लाबाय ओमफ्राय नै बाव दङ खिजुर दंबावो किसमिस बेखौबो मिक्सार खालामनानै लानोसै नै आङो गासिखौबो मिक्सार खालामनानै लाजोब्बाय आरो नैबे खिजुरनि किसमिसनिमोन ओमफ्राय बै नैबे ड्राय फ्रुइटनि आरो जमा खालामनानै आङो बेखौ दायो गल गल लाड्डु बानायनोसै आरो फिसाजोनो आङो बाहेरा बुस्थुफोरखौ उन्दै नालाय होथ'वाखै आरोना सिनि लगायो माबा माबि सदा आरि होयोना दा उन्दै गथ'नो आङो बेफोरखौ जाहोथ'वा होननानै न'आवनो लाड्डु बानायनानै जाहोयो आरो बिदिनो ओमफ्राय सेरेलेक्सखौबो आङो न'आवनो बानायनानै जाहोयो दायो आङो नै बेखौ जमा मिक्स खालामनानै गल गल बानायनानै होनोसै आरो बारा बुरजा बानायखायाखै बारा गोबाव जाजाया नालाय नै एसेल' बानायबाय आङो 6था 7थासो जाबाय गाबोन समफोरसिम जाजानाय आरो मामि आयै नै सिफ्रुजोब्बायसो नै मामि दहाय आं लादु बानायनाया जादो टेस्टि दा जानो नागिरा बे जाग्राफोरखौ गेलेग्राखौसो जानो नांगौ सिथाबदों नुदों लादुआ ओमफ्राय गावसो लाजोब्बाय नै मामि बेखौ गाबोन जानो दोनसै दे सायुगिनो लादु बानायदोंमोन आङो मामि जादो जाबाय नांला बेखौ नांला दे आयै सिफ्रुना गारजोबसिगोन बियो नावाखै दे आमदो ड्राय फ्रुइटनि लादु मामि जादो मामिनि आङो लादुखौ न'आवसो बानायो बाहेरानि लादुखौ होथ'वाखै बाहेराना सिनि लगायोना ओंखायनो होआखै आं जोंहा सायुगिया गोदैखौ जाथ'वाखैबा दे मामि दे गोथाव दा गोथाव बाय बाय होनदो दे बाय बाय नै मामि नै बाय बाय होनदो गोथाव मोनदों गारनाङा दे मा दे दे बाय बाय